खुलुमबाय लोगोफोर आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय बे भिडिअ बिराद इम्पर्टेन्ट आरो सिरियास जायफ्रानाखि YBY आव जयनिं जानानै दं आङो YBY नि सोमोन्दै माखासे खिनि बाथ्रा नोंथांमोनजों शेयार खालामगोन जे जोंनाथ' YBY आ अपेन जायाखै नाथाय मानो जायाखै बेनि सिङाव मा रिजन दं आरो कम्पानिया मा खालामनो थांगासिनो दं नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना मिथिनो थाखाय हागोन आरो जोङो बेखौ माब्रै सलुसन खालामनो थाखाय हागोन ना हाया आरो जोङो फिउचाराव बेयाव फैसा खामायबाय थानो हागोन ना हाया बेखौबो नोंथांमोना मिथिनो थाखाय हागोन भिडिअखौ नायनानै जोबजासिम नायलां नोंथांमोनजों आङो गासै बाथ्राफोरखौ शेयार खालामनो थाखाय नाजागोन नाथाय नोंथांमोना बेखौ मिथिनांगोन जे YBY नि सोमोन्दै रावबो मानसिया 100% मिन्थिया ना 100% मिन्थिया कम्पानिनि अनारा सोर कम्पानिखौ सोर सालायगासिनो दं सोर मानसिया बे मानसिनि कम्पानिनि मालिक बेखौबो रावबो मिन्थिया आरो सिङावनि बाथ्राफोरखौबो गुबैयै रावबो मिन्थिया ना रावबो मिन्थिया बेनिखायनो नोंथांमोना साननानै ला जे जाय बाथ्राफोरखौ आं शेयार खालामगोन बेखौ आंनि एक्सपिरियेन्सजों खालामगोन आरो आं जायखौ मोनदांदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन भिडिअखौ जोबजासिम नायलां गासैखौबो नोंथांमोना मिथिनो थाखाय हागोन लोगोफोर दायो आङो स्क्रिन रेकर्ड खालामबाय स्क्रिन रेकर्डिं आङो दा डाइरेक्टलि YBY एप्सखौ अपेन खालामनानै नायनोसै नोंथांमोनाबो मिथिखागौ YBY एप्सआ अपेन खालामोबा माबायदि जायो नोंथांमोना मिथिनो थाखाय हागोन आङो बेखौ गासैखौबो काट खालामबाय दे आङो YBY खौ अपेन खालामबाय YBY खौ जोङो अपेन खालामोबा बेबायदि खोन्थायो भेरिफाइ एकाउन्ट KYC you need to complete account verification before you can withdraw money फैसा विथड्र खालामनायनि सिगां जोङो एकाउन्टखौ जोंनि YBY ID खौ जोङो भेरिफाइ खालामनांगौ होननानै बेवहाय लिरना होयो आरो कनफार्माव जों थाङोबा बेयाव जोङो गोबांथार बाथ्राफोर मिथिनो थाखाय हागोन जायफ्रानाखि जायखौ जोङो साननानै नायोब्ला बेनि रियालिटिया मा बेखौ जोङो मिथिनो थाखाय हागोन आरो KYC मेथड होननानै बुंदों जोङो बेखौ नायनि दै KYC मेथड use your own bank account माने एबाराव जायफ्रानाखि गुबुनफोरनि एकाउन्टखौ बाहायनानै बेखौ YBY खौ सालायदोंमोन नाथाय बेवहाय KYC नि थाखाय नोंथाङा नोंथांनि निजा एकाउन्ट जोङो होथारनांगोन 6,000 पे खालामनो थाखाय माने KYC नि थाखाय जों 6,000 पे खालामनांगौ नालाय बेनि थाखाय जोङो गावनि एकाउन्टखौ बाहायथारनांगोन होनना बुंदों दा बेयावनो मोनसे बाथ्राखौ हमनो हाजेनबाय जे जायफ्रानाखि YBY सालायगासिनो दं आरो गुबुनफोरनि एकाउन्ट नाम्बार बाहायनानै फैसा विथड्र खालामदों सालायगासिनो बिसोरो बेवहाय फासायजेनबाय अके जोङो दाना 2 नाम्बाराव थांसिगोन भेरिफिकेसन टाइम होदों जोंनो KYC भेरिफिकेसन खालामनो थाखाय सम होदों आगस्ट दिनै 9 तारिखनिफ्राय 11 तारिखसिमहालागै ना बे आगस्ट मासनिनो 9 निफ्राय 11 सिमहालागै जोंहा टाइम होदों अके बेथ' जेबो नंला दे 3 नाम्बाराव जोङो नायनोसै for users who have not completed KYC when due सम थानाय समावहाय जेनाखि KYC भेरिफिकेसनफोरखौ जाया खालामा we will synchronize your financial information with YBY to government tax authorities and banks जायफ्रा खालामा बिसोरखौ synchronize खालामगोन लोगो immediately मा इनफरमेशन खालामगोन YBY आरो सरकारि tax authorities जायफ्रानाखि authorities दङ बिसोरनियाव माबा खालामगोन इनफरमेशन खालामगोन आरो नोंथांनि बेंकआव इनफरमेशन खालामगोन बेबायदि बुंदों your bank will be frozen and your credit will be affected नोंथांमोना बेयाव गोसो होनानै बुजिनांगोन जुदि नोंथाङा भेरिफिकेसन खालामा 6,000 खौ नोंथाङा होआ अब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआ फ्र'जन जागोन बबे बेंक एकाउन्टआ नोंथांमोना सानना नायदो बबे बेंक एकाउन्टआ फ्र'जन जागोन नोंथाङा जाय बेंक एकाउन्टखौ YBY आव सोनानै दोनबाय बे बेंक एकाउन्टआ फ्र'जन जागोन माने डेड जागोन थैसिगोन आरोखि बेंक एकाउन्टआ ना your credit will be affected आरो नोंथांनि जेनाखि फैसा क्रेडिट जानाय फैसा हाबनानै थानाय बेबो एफेक्टेड जागोन माने एकाउन्टआ डेड जाबायबा जों बेखौहाय माब्रै बख'नो ना एफेक्टेड जाखागोन आरोखि बेबायदि अब्ला नायदो जायफ्रानाखि YBY बाहायदों आरो YBY आव बेंक एकाउन्ट एटाच खालामदों बिसोरनि बेंक एकाउन्टआनो फ्र'जन जासिगोन माने ना फ्र'जन जासिगोन KYC
भेरिफिकेसन खालामनायनि उनाव मा जागोन बेखौ आङो मोजाङै मिथिजोबा नाथाय जायफ्रा खालामा बिसोरनि बेंक एकाउन्टआबो फ्र'जन जासिगोन होननानै बेवहाय बुंदों नाथाय बेयो सिगिनाय बाथ्रा ना नंगुबै बेखौ आंबो मोजाङै मिथिया नाथाय नोंथांनि एकाउन्टआ फासायबाय 4 नाम्बाराव आङो बेखौ नायगोन फर अभारडिउ KYC सम थानाय समाव अभारडिउ समावहाय KYC नि थाखाय इउ निड टु पे 10% नोङो माने टेक्स होनांगोन जुदि नोंथाङा KYC खालामाबा सरि फर अभारडिउ KYC इउ निड टु पे 10% टेक्स टु रेस्टोर योर बेंक एकाउन्ट एन्ड YBY एकाउन्ट टु नर्माल जुदि नोंथाङा KYC खालामा अब्ला बे KYC खालामाबा नोंथांनि बेंक एकाउन्टखौ जेनाखि फैसा सोग्रा नोंथांनि बेंक एकाउन्ट बै बेंकखौ होनदों बेंक एकाउन्ट आरो नोंनि YBY एकाउन्टखौ 10% होयोब्लासो नोंथांनि बेंकआबो अभारडिउ माबायाबो रेस्टोर जागोन आरो नोंथांनि YBY एकाउन्टआबो माने रेस्टोर जागोन होननानै बुंदों आरोखि मोनफिनगोन प्लिज अर्ज योर डाइरेक्ट सुपारियर्स टु कमप्लिट KYC बेखौथ' आं बुंना लायला द एमाउन्ट अफ YBY एकाउन्ट्स दैट have not completed a verification before August 12 will be frozen नायदो नोंथांनि YBY एकाउन्टआ 12 थारिखआव फ्र'जन जासिगोन नोंथाङा जुदि KYC कमप्लिट खालामाबा बेबायदि होनदों 7 नाम्बाराव for users who have not completed KYC we will publish your phone number and bank information जुदि नोंथाङा मा होनना बुंगोन बेखौ कमप्लिट खालामाबा बेवहाय मा बुंदों फन नाम्बार आरो बेंक इनफरमेशनखौ पाब्लिश खालामसिगोन माने माब्रै जाखो जोङो बेखौ हमनानै साननानै नायदो जुदि KYC नि थाखायनो इसेबां गिदिर बिसोरो माबा मोनसे टारगेट लादोंब्ला बेंक एकाउन्टखौ फ्र'जन खालामनाय YBY आव सोनानै दोननाय बेंक एकाउन्ट एटाच खालामनाय बेंक एकाउन्टफोरखौ फ्र'जन खालामजोबनो नागिरबायबा जोङो बिनि सिङाव आन्दोआव मा दं नोंथांमोना हमनो हादों जानांगौ दानिया 8 नाम्बाराव users who have not completed KYC verification will withdraw money normally on August 12 with a maximum withdrawal amount of 3 million rupees मतलब 3 लाख ना 30 लाखसिम ना 3 मिलियन माने 30 लाखसिमहालागै बख'नो थाखाय हागोन फैसाखौ जुदि नोंथाङा KYC भेरिफिकेसन खालामोबा 12 थारिखसिमावहाय ओमफ्राय लास्टआव जों नायनोसै बेवहाय बुंदों इसिबां गिदिरसिम ना नंगौना नङा नोंथांमोना साननानै नायदो 9 नाम्बारखौ आं नायनोसै दा KYC deposit will be withdrawn to your bank account within 15 working days after completing the verification थारमाने KYC भेरिफिकेसननि थाखाय थाइसेबो फैसा नाङा होननानै बुंजायो जुदि 12-15 थारिख 15 दिनसिमहालागै माने फैसाखौ नोंथांनि बेंकआवहाय बिसोरो रिफान्ड खालामफिनगोन माने दसे समनि थाखायल' KYC भेरिफिकेसननि थाखाय फैसा नांगौ 6000 बियो 6000 15 डेजनि उनाव बियो अट'मेटिकलि बियो रिफान्ड जाफिनगोन नोंथांनि बेंकआव नाथाय आं बेखौबो मोजाङै मिथिजोबा दा KYC भेरिफिकेसन खालामनो थाखाय जोङो बेखौ 6000 होनांगोन बेवहाय नोंथांनि पेन कार्ड नाम्बार लिरनांगोन नाथाय बिनि सिगां नोंथांमोना साननानै मानसिफोरखौ माने जे मानसिफ्रा खालामदोंना खालामाखै आरो बेयो नंगौना नङा नाथाय गासैबो पलिसिफ्रा दस्रा लामा लानाय गोजा नोंथांमोना नैबे मोनसे ग्रुपनि भइसखौ खोनासं आङो बेखौ नोंथांमोननो खोनासंहोनि माने मिटिं लादों होननानै बुंदों आरोखि बेखौ रावबो पे खालामनो नंथ'आ खोनासंबानो रावबो गैजाखाया ओरैनो सोरबा 6000 ल' दोननो हादों सोरबा 3000आवसो खावसे खालामना दोननो हादों बे बोरैथो 6000 सोबावनो बिनि बागै आरो मिटिं लाफिननो नागिरदों दाहाय गावसोर सावरायनानै बेलासियाव फाइनाल खबर हरनो नागिरदों रावबो सोलाबायथ'नो नाङा फैसाखौ KYC आखि इदि 6000 गाहाम होलायनांगौ नामा जायखिया मिटिं लानानै दा सावरायग्रोनानै बेलासियाव खबर हरनो नागिरदों लोगोफोर खोनाबायना रावबो पे खालामनो नाङा मा सानो बेखौ नोंथांमोननि साननाय जायो नाथाय आङो बेयाव जेनाखि बाथ्राफोर आं नोंथांमोनखौ बेखौ एक्सप्लेन खालामना होबाय आरो बिनि सिङाव मा दंबावो नोंथांमोना साननानै नायदो बियो खारगोन ना थाबावगोन बेखौ 100% रावबो बुंनो हाया नाथाय गासिबो प्लेन पलिसिफोरा खारनायनि पलिसि मानो होनना बुङोब्ला आं सिगांबो भिडिअ खालामखाबाय 2 सिगनेल होनायनि टाइमनिफ्रायनो माबा नोंथांमोना फैसा उइथड्र मोन्दों नामा होननानै आङो सिगां सोंदोंमोन बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय जावले रिसार्च खालामनायनि उनाव जावले रिसार्च खालामोबानो जोङो माने जोंनि ट्रेडिंनि पार्सेन्टेजआ बारायो माने रिसार्च होब्लानो बारायो आरोखि बेबायदि प्लेन पलिसि खालामखादों बै समनिफ्रायनो आङो मिथिखादों बेयो खारसिगोन नाथाय आं 100% आंबो मिथिया बियो खारगोन नाथाय गासैबो प्लेन पलिसिया दिनैसिमनि प्लेन पलिसिया दाखालिनिफ्राय लानानै दिनैसिमनि प्लेन पलिसिया खारनायनि प्लेन पलिसि बिनि उनाव गाबोन समफोर मा जाबावगोन जोङो मिथिया नाथाय जायफ्रा नैबेवहाय बेखौबो आङो नोंथांमोननो खोन्थानि नैबे ग्रुपावहाय होनाय मोनसे
जायफ्रानाखि KYC भेरिफिकेसन खालामबाय बिथांमोननि आइडिया देखायगोन बेबायदि भेरिफाइड होननानै बुंदों नाथाय बेनि भेरिफाइड स्पेलिंआबो राइट नंबावा अके बिनि जेबो प्रब्लेम गैया बेवहाय भेरिफाइड खालामनायनि उनाव बेबायदि जायो बेवहाय माब्रैहाय बिना 12,000 जादों आं बेखौ मिथिला 6,000 खेबनै सोदों जानो हागौ सिकिउरिटि डिपजिटआव 12,000 जादों जायफ्रानाखि भेरिफिकेसन खालामदों आरो भेरिफिकेसन खालामाखै बिसोरनि आइडिया बेबायदि दा नोंथांमोना सानना नायदो बियो खारगोन ना थाबावगोन आङो बेखौ मोजाङै मिन्थिनो हाला 100% आङो मिन्थिनो हाला नाथाय आंनि मोनदांनाय मथे खारनायनि प्लेन पलिसि गासिबो नोंथांमोना हमनो हाबाय जानांगौ YBY नि प्लेन पलिसिया मा ओरैबायदि मोनसे प्लेन पलिसिखौ जोङो नुनो थाखाय हायो जे सिगां समाव जोंनियाव मानो आधार कार्ड पेन कार्ड लानानै KYC बियाखै मानो जोङो बेबायदि डिटेल्स होनो गोनां जायाखै मानो होनना बुङोब्ला बै समाव जायफ्रा गोदान जायफ्रा जयनिं जानांगौ बेवहाय फैसा सोनांगौ बिनि थाखायनो बेवहाय लानाय जायाखै थारमाने आंनि बुंनायनि खारन मिनिङा जाहैबाय माने सिगां समाव KYC बागेरा जेनेबा आंनाव आधार कार्ड गैया पेन कार्ड गैया बैसोर मानसिफ्रानो बेबायदि मानसिफ्रानो बेवहाय जयनिं जानानै दं आरो दिनैहाय भेरिफिकेसननि थाखाय आधार कार्ड बियोब्ला पेन कार्ड बियोब्ला बे मानसिया होनो हागोन इमिडियेट साननै सानथामनि गेजेराव होनो हागोन 9 थारिखनिफ्राय 11 थारिखसिमल'सो दिना अब्ला बे समावहाय बियो पेन कार्ड दिहुननो हागोन हायाना हाया बै समावनो बिनांगौमोन पेन कार्ड अब्ला पेन कार्ड गोनां मानसियाल' बेयाव मावगौमोन ना बेयाव मावगौमोन नाथाय पेन कार्ड गैयै मानसियाबोदि बेयाव मावनानै दङ अब्ला बिसोरो बबेनिफ्राय मोननानै पेन कार्ड होगोन बेयो मोनसे रिजन आरो गुबुन मोनसे रिजनआ जाहैबाय बै समाव सिगनेल डाबल सिगनेल होदों बै डाबल सिगनेल होनायनि मिनिङा मानो होनना बुङोब्ला डाबल सिगनेल होबा नोंथांनि एकाउन्टआव फैसा बांबाय सानसेयावनो 1,000 1200 मा होनांगौ 2,000 3,000 सानसेयावनो बिदि मोनबाय बांबाय साननै सानथाम सप्तासेनि गेजेरावनो लुन बांबाय बेनि उनाव लुन बांबाय नालाय नोंथां दिनैहाय KYC बिबाय बेखौ दिहुननो थाखाय KYC बिबाय नोंथांनि गोसोआव माबा मोनसे फिलिं फैसिगोन गोबां आंनाव एमाउन्ट दङ बे YBY आव आङो 6,000खौलाय माथो आङो KYC होनोसै सानसिगोन ना बेबायदि सानसिगोन अब्ला नोंथाङा गोबां फैसाखौ दिहुननो थाखाय 6,000 KYC होसिगोन गोबांजों लोगोसे 6,000आबो थांफासिगोन KYCआबो बेबायदि प्लेन पलिसि ना नोंथांमोना साननानै नाय बेबायदि नंगौना नङा नंगौ ना बेबायदि प्लेन पलिसि गासैबो प्लेन पलिसिया खारनायनि प्लेन पलिसि बेनि अनगायै जेबो गैया नाथाय आङो 100% बुङाखै बियो खारनायनि प्लेन पलिसि नाथाय गासैबो पलिसिफ्रा खारनायनि प्लेन पलिसि राइट ना रं नोंथांमोना बुंहरबानो जाबाय आरो आङो बारा गोबाव बुंबावला रावबो मिथिया YBY नि सोमोन्दै जायफ्रानाखि एक्सपिरियेन्सजों बुंगोन बिसोरल' जेरै आंनि फिलिंसआ आंनि मोन्दांथिजों आङो बुंदों गासैबो मानसिफ्रानो बेबायदि मोन्दांथिजोंल' बुंगोन रावबो बिनि कम्पानिनि अनारखौबो मिथिया रावबो बे कम्पानियाव रावबो थांनानैबो नायहैनो मोनाखै बेबायदि आरोखि अके आङो गोबावथार बुंबाय थाला बे भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै गोदान भिडिअजों लोगोसे थाबैनो लोगो हमफिनगोन अके फर नाउ थेंक इउ बाय बाय टेक केयार